बैसागुनि दख'ना लांफैद' सिख्लाफोरनो बरमायाव जि मोजां फानदों। हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थाबाय। जोङो दायो बरमा बाजाराव थांगासिनो नै लोगोफोर। बैसागुनि थाखाय एसे बाजार खालायनो थांगासिनो जों दा आइजों आंजों नै लोगोफोर। लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो, आंजों लोगोसे नायफालांबाय थादो ना मा होनो लोगोफोर। बरमा बाजारा गिदिर जाथारो नै लोगोफोर, जा मानसि जाखादोंमोन बैसागुनि बयबो बाजार खालामसावदोंना नै लाबजांथार। दायो बिदिब्ला आंजों लोगोसे नायफालांदो लोगोफोर। औ दे। दायो जोङो दख'ना बायनो नालाय अबेथिं बाबानि अंकल आगर गुफुर बोरैबा खमायखाङाखै आगरखौ समायनाय नुसिनो नागिरनायनि र' मोनाबा दालांगोन दे रानि ओइ किसुरनि र' आगर गैया दख' दख'नाया मोजांथार नै लोगोफोर। बैसागुनि थाखाय दख'ना बायनोबा बरमायाव बायफैनो हागोन नै, साफाथार मोजांथार। ब्लाउसआ ब्लाउसआ मोजांथार नै। थाखा लाखि होमबा दे 10 थाखा होनसै दे 10 थाखा होदो। आरो इदि खिन्थाबा गाबोनयाव खारजागोन माबा फुजाफोर खालामबाबो नांगोन आरो बिहुआव मालाय बयबो गामसा जाबाय नामा जाबाय ओंखारबोबा थांसै बिरखारजोबलायलायबाय गारिया मुवा दोनदों नोंसालाय देहाय बेलबो होआथ' आरो बेलाय माबायदि गरमसिन दा गरम जाबाय। बे गोमोआनो मोजां। बेलेग गैला बाय मोजांसिन ओइ गलाबालाय गलाबा मालाय जोंबा मोजां गोजा बेनो 200 थाखा।
हाइजें नैबे हालदै खर'नि दिबि मा इदि साद्रि बिलाय संखरि माने बिदोनखो मुरि बेखौ होथिदों र' गोलैबोयिनि माखासेखौ नाहर साबोबा बिलाय जेखाया 320 थाखा होनोलै बायना ला जेखायानो माबायदि नोंसिना आलदासो माथो एसे गुवार जाया र' जोंनिया गुवार जायो माथो हा के बङाइगाव आइलाय बे ओरैसो जायो ओमफ्राय बे गुवार जायो माबायदि नाय बिसोरनि जेखाया गिरिया नै गिरिया थांसै लामायाव फैबाय सिफुङा पिपलिखौबो थांसै खोमा ayo Tuh. Ada isi kesuka. जेखाइ मोनबाय हा इयो जोंना एसे माबा बुंदबनायलै दानथाया न'आव हाबजानांगौआ साधारन दंलै बिदाना जेखाइया नाय जेखाइया बिसिना आलदा जायो जेखाइया आलदा बिसिनासो नै बिसिनिथिं जेखाइया आलदासो जायो नै बिदियाबो बैदियाबो गुवारसो जायो जोंनिया ओमफ्राय बिसिना फिसा जायो ओमफ्राय बै हमग्रा आखाइया बिसिना सिदा आरोना ओमफ्राय जोंना एसे दबनाय
बेखौनो लानाय नायबाय थाबाय आङो नै जाया स' दायो आंनि भिडिअआ बेखिनियानो